like to speak in the same line. Beholding Jesus, we bear our responsibility. Era tikwa wanyake ko bisari su kene ke Kristok sai ami angoi jabu par नै जोंहा थांलायसै नै ओंखारलायबाय सासे दख'ना गोदान गस्ला गोदान गानलायना थांलायनोसै कनफारेन्सआव नायलांलायदो Fula danggar. Mule. Lana li korta tinggal. Ini lagi kena kita muka sih. Ayo pijak. Garis sekarang ni dah ya garis tadi mana jalan ni nak ngam ngam. मोनफैबाय दासो लेट जाबाय आरोना प्रग्रामाथ' सोलिगासिनोसो दं मा खालामनो दाथ' दसे उनाव बेलासिनि प्रग्रामाव थांसिगोन आरोना नै माबुमोना सफैबाय नायलांलायदो दिनैनि ब्लग आरोना लोगोफोर दिनैबो बोरै जादों दिनै एसे मानसिफ्रा बांगोन आरोना बहुद मानसि फैदों दिनै लामायाव ट्रेफिक ओरैबायदि जाम जाबोखादोंना मानसिया बहुद गोगोम फैदों आरो दिनैनि दिनाव नायलांबाय थादों जोबोद इन्टारेस्ट जागोन दिनै नै दिनैनि जाग्राफ्रा लाब्रा आरो बेथिं दालि लागावगासिनो आरोना बिनि उनाव नै ओंखामफ्रा ओइ दिनैनिया लकेल दाउ अमा बेदर संगासिनो आरोना बेथिं नै लाब्रायाबो संगासिनो दालि आरो नै हाइजें साफा खालामग्राया सामब्राम मेगन मोदै जाना माबायदि बुथिथि जादों आरो नंगौ रे आर'जआव थांनाय बाबा दासो सिखारना मा मोखां सुफिनदे बारे नै जोंहा संग्राया लागाव दालिखौ मायाव माबा हरलाय खिथाबोलै सिरिबां नै दायो गिर्जायाव थांजोबदों आरोना मानसिफोरा गावबा गावनि गारिफोरा दोनफैजोबदों गावबा गाव गामि लामायाव बारा मानसि दङ जों फंबायजों आंजों जोंबो थांगासिनो आरोना गिर्जायावहा रुवाथिबो दंजोबो नै नायलांलायदो दिनै एसे लेट जाबायलै फैनाया गाइसमोन आरो लामायाव ओरैबायदि ट्रेफिक जादों नुखादों नोंसोरो माबायदि ट्रेफिक जानानै दङ लामायावहा ज' थाब सफैयासै आरोना बिदिनो लेट सफैबाय प्रग्रामाव नै नायलांबाय थादो ड्राइभार फैगासिनो प्रमद बर' सार फैबाय दांलै हनै गारि लाइन लाइन फैगासिनो VIP गारि होनजा गोलाव गोलाव नायहैनोसै गासिमोन गिर्जा हाबहैनोसै आरोना
In the past message I said that beholding Jesus, when we beholding हाबहैनोसै Jesus, we गिर्जायाव show दसे our faith. नायलांदो যেতিয়া আমি মই সেইদিনাৰ পৰাই কৈ আহিছোঁ We said that beholding Jesus, we break the barriers. যেতিয়া আমি খ্ৰীষ্টলৈ আমাৰ দৃষ্টি ৰাখোঁ তেতিয়া আমি সকলো বাধা নিয়সি যাব পাৰোঁ यीशु मसीह को देखकर अपनी जो बधाई होता है, जो डिफिकल्टीज होता है, वो तोड़ सकते हैं। যদি আমি খ্ৰীষ্টলৈ দৃষ্টি ৰাখি চলোঁ তেতিয়া যিমান কঠিনতা বা যিমান বাধা আহে এই সকলোকে আমি নিয়সি যাব পাৰোঁ And this morning I would like to speak in the same line. Beholding Jesus, we bear our responsibility. এই ৰাতিপুৱা মই ইয়াকে ক'ব বিচাৰিছোঁ কেনেকৈ খ্ৰীষ্টক চাই আমি আগুৱাই যাব পাৰোঁ সদাইছে যিটো আমি দূৰৰ পৰা দেখা পাওঁ But this technology and technology, কিন্তু সেই প্ৰযুক্তিবিদ্যা আমাৰ জীৱনক শেষ কৰি পেলাইছে through mobile, YouTube, people are destroying their lives. মোবাইল ইউটিউববিলাকৰ জৰিয়তে মানুহবিলাকে নিজক অসুচি কৰিছে I was seeing an advertisement in the television that Sufi.com. Sufi.com. আপোনালোকে টেলিভিশ্যনত দেখিছে UP.com And you download Ludo. আপোনালোকে যে Ludo. লুডো গেম And you can earn lakhs of rupees. আৰু লাখ লাখ আমি ৰোগী দেখা So পাওঁ it is coming to the media. And the watchman. আপোনালোকে যদি স্কুল শিক্ষক হয় তথাপি আপুনিও চকীয়া হিচাপে আপোনাক ৰাখিছে Are you willing to do that? আপোনালোকে এইটো কৰিবলৈ ইচ্ছুক That is the mission of God. এইটোৱে ঈশ্বৰৰ মিছন One day God called me. যেতিয়া ঈশ্বৰে মোক আহ্বান কৰিলে I will resign my job. মই তোমাক এই কামটো দিম I said I don't want this job. মই কৈছিলোঁ মই এইটো নালাগে বুলি Everybody said, চবেই কয় not a single man said to go to the ministry. Not a single man said to go to the ministry. কোনো মানুহে ঈশ্বৰৰ পৰিচয়ৰ কাৰণে যাম বুলি নকয় You do this job and the ministry will go like that. তুমি এইটো কৰা তেতিয়া মিনিষ্ট্ৰী হৈ থাকিব And I said, Lord has called me. মই কিন্তু ক'লো ঈশ্বৰে মোক মাতিছে I am definite about my calling. মই ঈশ্বৰৰ আহ্বানলৈ মই যাম I resigned and left. মই নিজৰ কামটো এৰিলোঁ Friends, I want to tell you, last 40 plus years he has been leading me and guiding me. He is blessing me and he is giving everything I need. তাৰপিছত মই 40 বছৰ আজিলৈকে ঈশ্বৰৰ পৰিচয়ত আছোঁ আৰু তেওঁ মোক চলাই আছে মোক পথ দেখুৱাই আছে There are a lot of young men and women. ইয়াৰ বহুত যুৱক যুৱতীসকল আছে I want to challenge you with this morning. মই এই ৰাতিপুৱা আপোনালোকক প্ৰত্যাহ্বানটো দিবলৈ বিচাৰোঁ बेनिफ्राय दिल्ली बर' MCLA कालिंगर आरो बेनिफ्राय रेवरेवा नार्जिनारि MCLA अन्नानै जौ संहा फैगोन जों इसोरखौ हामनाय होनायजों लोगोसे बिथांमोन गोनां ATCD CEN Chief Executive Member BTR बिथाङा बहुत बेस्थ'जों गासैबो मिथियो तथापि बेबायदि बेस्थ'तानि गेजेरावब्लाबो जोंनि खावलायनायखौ नाजावबाय बेनि थाखाय जों गोसो गोरबोनिफ्राय नोंथांखौ हामलायनाय बावहरदों बरायदों आरो जोंनि अनसायनायखौ हरदों बेजों लोगोसे हामबाय होननानै बिदिनो जायनि मुंफोरखौ मुंख'बाय बुंफिनबाय थानाया नोंथांमोन साफ्रोमखौबो जोंनि बर' बाप्टिस्ट कनभेन्सननि जानानै बाख्नायहरदों आरो साबायखर बावहरदों आरो बरायदों जोंनि बे बर' बाप्टिस्ट कनभेन्सननि 117थि बोसोरनि जथुमा बे जथुमाया नोंथांमोननि जिथु प्रेजेन्स बेनि गेजेरजों जोबोद जों थुलुंगानाय मोनदों हामबायसै आरो जोंनि बर' बाप्टिस्ट कनभेन्सननि प्रेसिडेन्ट एन्ड भाइस प्रेसिडेन्टनि गेजेरजों बिथांमोनखौ जों बरायनो लानि जोंनि गासैबो बासायगिरि ख्रीष्ट जिसुनि मुङैनो
BTRD Sikh Communist ग्रीटिंग्स लाबोनो थाखाय खावलायनाय थाबाय अननानै आवगायबोगोन आरो ग्रीटिंग्स लाबोगोन जों साफ्रोमनि थाखाय खुलुमबाय नमस्कार बे समाव आङो 111थि बर' बेप्टिस्ट कनभेन्सननि दिनैनि बे जोबथा साननि मेहेरगोनां हाबाफारियाव गिबियावनो आङो इसोरनिसिम रोजा रोजा साबायखर बावदों बे गोथार समाव गोथार बुब्लियाव माखासे धोरोमगुरुफोरजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोर आरो रायजो राजाफोरजों मोगा मोगि जानो थाखाय खाबु होनायनि थाखाय बे समाव बानजायनाय दिनैनि हाबाफारिखौ बानजायनाय मानगोनां रुकुल दैमारि दा बे समाव आङो गिबियावनो जोंनि बे उदालगुरि हालामाव सानब्रैनि हाबाफारिजों जोबोद गाजा गोमजायै बिबिसिआ जि मोनसे रिलिजियास डिसकासन आरो स्पिरिचुएल डिसकासननि हाबाफारि लादों बिनि थाखाय आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावदों आरो साबायखरबो बावदों जों बयबो मिथिगौ मुलुगा जेसेबां सोलायलाङा मानो मुलुगा जेसेबां जौगालाङा मानो जोंनि मानसि माहारिनि गेजेराव डिसिप्लिनजों आवगायलांनांगौब्ला जोङो स्पिरिचुएल जि मोनसे थट्स आरो आइडिया बेखौ बयनियावबो सहैनांगोन जोङो गोबां समाव सानो जे बे रिलिजियास डिसकासनफ्रा धोरोमनि सावरायनायफ्रा एबा स्पिरिचुएल डिसकासनफोरखौ मिनिंलेस होननानै नाथाय जोंनि आत्मानि सान्तिनि थाखाय जोंनि न'खरनि सान्तिनि थाखाय जोंनि माहारिनि सान्ति आरो गोजोननि थाखाय आरो लोगोसे मुलुगनि गासैबो सुबुं माहारिनि डिसिप्लिन आरो जौगानांगौनि थाखाय जोङो धोरोमनि सरसाखौ नांगौ आरो स्पिरिचुएल माखासे नलेजखौ जोंनो नांगौ যেতিয়া আমাৰ শিক্ষা দীক্ষা সায়েন্স টেকনলজি সকলো আমাৰ ওচৰত আছে তেতিয়া কেতিয়াবা আমি ভাবো যে ধৰ্ম চৰ্চা কৰাটো মিনিংলেছ কথা নেকি স্পিৰিচুৱেল বা আধ্যাত্মিক চৰ্চা কৰাটো অলপ মিনিংলেছ কথা নেকি কিন্তু নিজৰ ব্যক্তিগত জীৱনত দৈনন্দিন আমাৰ সমস্যাবিলাকত আমি আগুৱাই যাবৰ কাৰণে নিজৰ পৰিয়াল নিজৰ জনগোষ্ঠী নিজৰ সমাজ আৰু মানৱ জাতিটোৰ মাজত শান্তি সম্প্ৰীতি আৰু সঠিক পথত আগুৱাই যাবৰ কাৰণে আমি সদায় ঈশ্বৰৰ ওপৰত বিশ্বাসটো ৰাখিব লাগিব আৰু ধৰ্ম চৰ্চাটো কৰিব লাগিব মই বিশ্বাস কৰোঁ য'ত শিক্ষাটো শেষ হয় যেতিয়া এজন মানুহে দীক্ষা লৈ পেলাই নিজৰ জীৱনটো চলাই লৈ যাবলৈ নোৱাৰা হয় তেতিয়া তেখেতে যি ধৰ্মৰ বিশ্বাস নকৰক কিয় সেই ধৰ্মৰ আশ্ৰয় ল'ব লগা হয় আৰু স্পিৰিচুৱেল এটা চিন্তাৰ আশ্ৰয় ল'ব লগা হয় মই আজিও কৈছোঁ আগতো কৈছোঁ মই ঈশ্বৰক সদায় ৰাতিপুৱা এটা কথাই কওঁ মোক যাহাতে ঈশ্বৰে কেতিয়াও ভুল কৰিবলৈ সাহস নিদিয়ে ভুল কৰিবলৈ কেতিয়াও যাহাতে ঈশ্বৰে মোক অনুমতি নিদিয়ে আমি সঠিক পথতে আগুৱাই যাব লাগিব মই আমাৰ বিবিচিয়ে যোৱা দীঘলীয়া সময়ত এই অঞ্চলৰ বড়ো আৰু বিভিন্ন জনগোষ্ঠীৰ মাজত যেতিয়া কিবা এটা সমস্যা দেখা দিয়ে ইটো যুৱক যুৱতীসকলৰ ড্ৰাগছৰ সমস্যাই হওক বা বিভিন্ন সমস্যাত সদায় এটা পজিটিভ ৰোল লৈ আহিছে অনাগত দিনতো আমাৰ এই অঞ্চলৰ জাতি জনগোষ্ঠী বিভিন্ন ধৰ্মৰ লোকৰ লগতে সকলো সমাজক আগুৱাই নিয়াৰ ক্ষেত্ৰত আমাৰ বিবিচিয়ে ভাল এটা ৰোল সদায় ল'ব মই এইটো আশা ৰাখিছোঁ আৰু দীঘলীয়া কথা ক'ব বিচৰা নাই এই তিনিদিনীয়া যি এটা চাৰিদিনীয়া ধৰ্ম আলোচনা আৰু যি আমাৰ আধ্যাত্মিক আলোচনাই এই অঞ্চলৰ সকলো আমাৰ যি বিবিচিৰ বা আমাৰ খ্ৰীষ্টানসকলৰ বিলিভাৰ্ছৰ বাহিৰে অইন মানুহবিলাকক বহুত লাভান্বিত কৰিব মই এইটো আশা ৰাখিছোঁ কাৰণ ধৰ্মৰ চৰ্চা এটা অঞ্চলত হ'লেও এইটো বহুত ডাঙৰ অঞ্চলত বিস্তাৰ হয় আৰু ইয়াৰ এটা প্ৰভাৱ সকলো অঞ্চলতে থাকে তো সেইকাৰণে আজি এতিয়া অঞ্চলত সকলো ধৰ্মৰ যিটো প্ৰেয়াৰ সকলোৰে প্ৰাৰ্থনাৰ কাৰণে আমি শান্তি পাবলৈ সক্ষম হৈছোঁ আমাৰ নিজৰ ল'ৰা ছোৱালীক ঘৰলৈ ঘূৰাই অনাত আমাৰ সক্ষম হৈছোঁ
অনাগত দিনত আমাৰ মা দেউতা ভাই ভনী সকল দাদা ভাই সকলো মিলি বিটিআৰ অঞ্চলত শান্তি সম্প্ৰীতিৰে থাকিব পাৰে আৰু আমাৰ শিক্ষা দীক্ষা সামাজিক অৰ্থনৈতিক সকলো দিশতে আগুৱাই যাব পাৰে ইয়াৰ কাৰণে প্ৰভুৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা কৰি আপোনালোক সকলোলৈ ধন্যবাদ জনালো অনাগত দিনত বিবিচিৰ নেতৃত্বৰ লগত মই সময়ে আলোচনা কৰিম আৰু এই অঞ্চলক আগুৱাই নিয়াত বিবিচিৰ যিটো কাম সেইটো মই শলাগ লৈছো আৰু অনাগত দিনত আমি একেলগে আগবাঢ়ি যোৱাৰ এটা চিন্তা মই ৰাখিছো যোৱা সময়ত বিবিচিয়ে কিছুমান কথা কৈছিলে এইটো ঠিক কৰিব লাগে এইবিলাক আমি দায়িত্ব লৈছো অনাগত দিনত আমি এই সমস্যাবিলাক একেলগে কথা পাতি সমাধান কৰাৰ এটা প্ৰতিশ্ৰুতি লৈ পেলাই মোৰ বক্তব্য সামৰিছো আৰু প্ৰভুৰ ওচৰত মই বহুত ধন্যবাদ জনাইছো থেংক ইউ CSB from Dongna, Publisher Sorgiari, Joint Director, Health Department, Darwi, Dr. Ganesh Brahma. Oh, गिरजा जब्बार ना डाये ने Nuvada manciफोरखौ नै ओंखारजोब्बाय गिरजाबायनानै दायो गासिबो गावबागाव पेन्डेलाव ओंखाम जाहैसिगोन आरोना दायो नै अमा बेदर बेयो दाउ बेदर अमा जायोहा लकेल दाउ आरो रानग्राया बिथिं जागासिनो नै बेयाव अमा मेजेमखौ जानो हायाखै नै जानो गरमा किडनि डेमेज जादोंनो नै सोलायनांसिगोन बिराद फैसा नांगौ जादों बेदर बारा जादोंना नों ओंखायनो किडनि डेमेज जादों ओइ जोंनिया बेदरा रानबाय दायो फ्रि टाइम मानसिफ्रा बेरायदों साहा लोंदों दा बेनि उनाव गिर्जा जासिगोन आरोना नै बेबादि डास्टबिन बानायना दोनखादों आरोना गुबुन जायगायावनो बेफोरावहा गारा आरोना जानाय पेकेट बिगुरफोरखौहा ओंखायनो गुबुन जायगायाव गारनो होआ आरोना लेथ्राफोरखौ बेबायदिनो नै बेयावबो मोनसे दङ डास्टबिन बेबायदि आरोना जोंहा गिर्जानि समा जाबाय बेखायनो बयबो दखानाव बहुत भिर थाङो आरो बोरखौ इसोरनिफ्राय बोरखौ लायो दैमारि नोंथांखौ नोंथांनि लोगोफोराबो नेनानै दङ प्रेममति बसुमतारी बिथांमोना नोंखौ नागिरगासिनो जोंनि आरसि अफिस सेराव जोंनि नैबे मार्केट एरियायाव आरसि अफिस सेराव हुलि दैमारि आरो नोंथांनि गथ' नोंथांमोनखौ बे प्रेममति बसुमतारी मोना नेनानै दङ लांदांपारा हरसिङानि हुलि दैमारि नोंथांखौ नोंथांनि लोगो प्रेममति बसुमतारी होननानै लोगो हमफैदो मानो होनोब्ला फना दा नांनाय नंला बेखायनो बेयावनो फैनानै लोगो हमफैदो जोब्बाय आरोना दिनैनिफ्राय जोबसिगोन माबाया लोगोसे नायदो माबायदि मानसि जादों हेल' लोगोसे लेभि दैमारि देहा दैमारि
रौता भालुकमारिनि लिबि दैमारि देरहा दैमारि ओइ दिनै लास्ट जोबथार ना लोगोफोर कनफारेन्सआ बेबादि मानसि जादों दिनैनि गेट मोखाङाव फट' लानाय मानाय जायगायानो गैला आरो ना गसंनोबो बेबादि जानानै दङ बेथिंजाय आरो दखान गलाफोर जोबोद मानसि जादों आरो ना नै माबादि ओंखारदों नै बेबादि थांबाय थानोसै आरो ना दायो ओइ सारा जोंहा बस आमा कम फैबाय थानाय सेंग्राफ्रानो लाजियो नामाब्रा ना नै जोंहा सारा लेदार वाट सावबाबो खामानि देन्जार दामि 3030 साफोर लोंहैयाखै सुथु थांनोसैसो नै बेफोरबायदि डेक'रेसन खालामनानै थाफैदोंमोन दा गाबोननो सेस बोखारफिनजोबनांसिगोन आरो ना मा खालामनो थांसै लोगोफोर थांसै जोब्बाय दा हरावनो जोबसिगोन आरो ना ओंखायनो जोंहा दिनै ओंखारलांखानोसै आरो ना गायनो नै बिसोर थालांसिगोन बेयाव थांसै भिडिअखौ फोजोबनोसै आरो ना बेयावनो जों थांसिगोन नालाय बाय